हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो बैसागु रंजाखांबाय बैसागुआव रंजाबाय मोसाबाय फुरथि लाबाय गाव गावनि हारिमुखौ सिनायथि होनायाव आगानसे दावखानायाव बयबो मोजोमनानै खामानि मावजोबलायबाय दा बिदिब्ला नै दिनै गामियाव मोनसे हाबा दंलाय फिसौ जानायखौ बिलाइ हरगोन दा बे फिसौ जानायनि बिलाइ हरनाय हाबायाव जों ओंखारबाय हाबायाव थांनो ओंखारबाय हाबाया खाथियावनो साफागुरियाव फुंनिनो हाबा बेनिखायनो फुङावनो रेडि जाजोबलायनानै बयबो लेहो ओंखारजोबलायबाय नै दा बिदिब्ला नोंथांमोन बयबो नायलांदो दिनैनि हाबाया माबायदि जायो हिन्जाव गोदान गाखोबाय
बिदाय लाबाय थांसै दा बिदिब्ला दिनैनि बे ब्लग श'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै जेब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय खुगायाव गय जादों दे बिदायनि थाखाय गय जाना फैबाय ओंखायनो